Ay guys, nैबे जाहानि केरि हेरिसोलै हेरि ओइ हेरि नै केरि नै दांजाखायो ओरै नै नै हेरिया हैगोनदो हायफादों नै माने जोङो नाहैनो नागिरदों आरो दैसायावहा नों थांथ'नो नाङा हनै हेरिया हैफादों आंदों नै थांफानो नागिरदों आरो ना लायनायाव थांदो थांदो खारलांबाय जाव थांबाय नैबे जाहा मामि नै नैबे जाहानि माइ हागासिनो आंबो दायो बेलासे हानोसै आरो माने आङो एसे खामानि मावदोंमोन बेलेग खामानि ओइसिनिखौ हाबाय बाबाया हागासिनो नै हारसिंनो हागासिनो दायो जोङो जमानो ना नायहैनोसै आरो नै खबाइ लाखाबाय मामिया बाबाया हागासिनो इसिनिखौबो हाखांजोब्बाय दायो जोङो थांगासिनो नै मामाबो बाबाबो आंबो नै बिखिनिखौ हाखांजोब्बाय माइखौ ओइ सिङावसै माने न'आवनो हायो आरो जोंना जमा जमायै हाजिरा होबाथ' बहुद थाङो नालाय बिगायावनो 3 मनाव 1 कुइन्टेल 20 केजि 120 केजि 120 केजि जायो आरो बिगायावहा बेलेगनो जोङो बेयाव जोबोद मोजां जादों माइआ हाखांजोब्बाय बिखौ मामायाबो खबाइ लाखाबाय नायदो दा माबायदि नाङो नाखौ नांदोंना नाङाखै मिथिया आरो जिखुनु ना नायनो फैबाय नायलांबाय थादो लोगोफोर दायो जोङो दैसाखौ मोनफैबाय नै गोलैबायसोमोन बेयाव सायाखै जाहानिया ओइयावसो जोबोर मोनबायनो मैयानो थेदोंमोन दैसाखौ हा माखो सेन नायनाय फैदों बेयाव बेयावनो सादों आरो Oh, खांख्राइ बारसोमबाय नांथाराखै दां
दोङो दोङो ना फिथिख्रि दायो नाखौ नायखांबाय थांफिननोसै दायो नायालाय फिसा फिसा जोबोर दं नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो नोंथांमोना मोजां मोनब्लाबा अननानै लाइक खालामनानै होदो मोनसे नायनायजों लोगोसे माने आङो गोबावनि उनावसो भिडिअखौ बानायनो मोनो माने आङो न'खरनि एसे खामानिफोरावनो आङो बेस्थ' जानानै दङ बेनिखायनो आङो भिडिअखौ बानायनो हायाखै आरो स' बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम सरि बिनाय थाबाय स' दिनैनि भिडिअखौ होमबा आङो एसेयावनो फोजोबबाय जै बर' हारिनि जै बाय बाय लोगोफोर उनाव लोगो मोनफिनगोन